प्रमद बर' बिथांनि खामानि मावनायनि गेजेरजों दिनै जोंनि सोलोंथाइ बिथिङाव दिनै जिबायदि मोनसे गोजोर जानो थांगासिनो दं। चिरां जिल्लाया नोङो थांनाय बोसोर बिनि सिगां बोसोराव जेरैहाय नोङो सेथि थाखोआव मोनदों सारा आसामनि गेजेराव, हायार सेकेन्डारियाव बाक्सा उदालगुरिया नोङो गिबि थाखोआव थांनो हादों। दा बियो जाहैबाय गोजोननि थाखाय, खौसेथिनि थाखाय, परिबेसा मोजां जानायनि थाखाय। दा बिनि थाखायनो बे मावनाय दांनायखौ नुनानै, जोंनि निति आदर्शखौ नुनानै दिनै रायजो राजाफ्रा फैबाय थादों। बे जोंनि थाखाय मोजां लक्षन। मानोना नैबे ओनसोलखौ मोजाङै लुखांनांगौ जायोबा सासे मोजां दैदेनगिरि, इयुनखौ नुहुरग्रा सासे दैदेनगिरि, जाय माने एकदम एनार्जेटिक दैदेनगिरि, बेखौ जोङो सिन्था खालामनांगोन आरो बेखौनो रायजो राजाफ्रा निस्सय खालामदों। सानफ्रामबोनि मोनसे सिनारि बियो जे BPF-निफ्राय खना खनला गामिनिफ्राय, खना खनला जायगाफोरनिफ्राय दिनैहाय BPF-नि सापर्टार, BPF-नि मावगिरि लिडारफोर बिथांमोनहा दिनै UPPL दोलोआव जयनिं जागासिनो दङ। खार'ना बेनो जे BPF हिसाबै हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 17 बोसोराव ना जोंनि बे ओनसोलाव गोजोन खौसेथिखौ लाबोनो हाखो, ना जाथि जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे फोथायलायनायखौ लाबोनो हाखो। बे लाबोनो हायैनि खारननि थाखायनो दिनै बिथांनिफ्राय दिनै लिडारफोरनिफ्राय लानानै मददगिरिफ्रा लासै लासै गुगालांबाय थादों आरो UPPL दोलोआव फैबाय थादों। मानो होननानै बुङोबा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL दोलोआ एकदम बयनिख्रुइबो गिदिरसिन खामानि मावदों होननानै बुङोबा नैबे ओनसोलाव गोजोनखौ लाबोनाया। गोजोन लाबोनाय लोगो लोगोनो खौसेथियाबो फैबाय आरो गोजोन खौसेथिखौ जों बयबो लुबैयो, गासिबो जाथि जनगोष्ठीया। बेजों लोगोसेयैनो दिनै प्रमद बर' बिथांनि खामानि मावनायनि गेजेरजों दिनै जोंनि सोलोंथाइ बिथिङाव दिनै जिबायदि मोनसे गोजोर जानो थांगासिनो दं। चिरां जिल्लाया नोङो थांनाय बोसोर बिनि सिगां बोसोराव जेरैहाय नोङो सेथि थाखोआव मोनदों सारा आसामनि गेजेराव, हायार सेकेन्डारियाव बाक्सा उदालगुरिया नोङो गिबि थाखोआव थांनो हादों। दा बियो जाहैबाय गोजोननि थाखाय, खौसेथिनि थाखाय, परिबेसा मोजां जानायनि थाखाय। दा बिनि थाखायनो बे मावनाय दांनायखौ नुनानै, जोंनि निति आदर्शखौ नुनानै दिनै रायजो राजाफ्रा फैबाय थादों। बे जोंनि थाखाय मोजां लक्षन। मानोना नैबे ओनसोलखौ मोजाङै लुखांनांगौ जायोबा सासे मोजां दैदेनगिरि, इयुनखौ नुहुरग्रा सासे दैदेनगिरि, जाय माने एकदम एनार्जेटिक दैदेनगिरि, बेखौ जोङो सिन्था खालामनांगोन आरो बेखौनो रायजो राजाफ्रा निस्सय खालामदों। UPPL दोलो हिसाबै जोङो जिखिनि हाबाफोर मावगासिनो दङ आरो एबाराव थरलि UPPL-आ थांनाय इलेक्सनफ्राव बहा माबादि जोंनि मददगिरिफ्रा बा भटखौ जों बेसेबां मोनदोंमोन बेखौ जोङो सिनाक्त खालामदों आरो बेखौ जोङो बोरैहाय बारायनो हायो, दा बेखौ जोङो नायनानै बिजिरनानै खामानि मावबाय थादों। दिनैनि थारिखआव जुदि जोङो बिसायख'थि जायो, UPPL दोलोआ सुबाइजाराव माने देरहानायनि मोनसे सिमा, बेखौ जोङो एकदम रोखायै नुहुरदों। बेनिखायनो जोंनि वार्कारफ्रा खामानि मावगासिनो दं, दैदेनगिरिफ्रा माने हर सान दिनै खामानि मावगासिनो दं आरो रायजो राजाफ्रा दिनै बुजिदों जे सोरनि आमोलाव, सोरनि दैदेननायाव, बबे हान्जानि गेजेरजों थारैनो गोजोन खौसेथिजों लोगोसे जौगानाया फैगोन आरो सोरखौ होयोब्ला भबिष्यतआ मोजां जागोन, बे खोथाखौ निस्सय मोन्थिदों। बेनिखायनो दिनै UPPL दोलोआव फैबाय थादों। फैबाय थानाय समाव बिसायख'थि जायोबा नैबे सुबाइजाराव UPPL दोलोआ मोजां मोनसे फिथाइ थायहोनो हागोन।